Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन आङो एबार दिनै फार्स्ट टाइम आंनि सासे लोगोखौ आरोना फ्रेंक कल खालामनो नागिरदों आंनि बुरिनि मबाइलजों आरोना ओमफ्राय बिनियाव आंनि बुरिनि नाम्बारा सेभ गैया आरोना हाम्फिनि नाम्बारा सेभ गैया आंनि लोगो आरोना बिनि नामा डाइसन होनना बुङो खिन्थु आं बेखौ सेक्सि बय होननानैसो नामखौ दोनदों आरोना बिखौ ओमफ्राय दा बिखौ आङो मा होननानै थगायगोन आंनि सासे लोगो दं आरोना JDX होननाय बिथांनिया 10K कमप्लिट जाबाय आरोना साबसक्राइबारा ओमफ्राय JDXनि ब्लग आरोना चेनेलनि नामा ओमफ्राय आंनाबो 10K जाबाय जिनाखि दा बड' कापोल चेनेल नोंथांमोनहा गोबां सापर्ट खालामनानै थाब खम समनि गेजेरावनो 10K साबसक्राइबार कमप्लिट खालामबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर दायो आङो आंनि लोगोखौ सेक्सि होननायखौ आङो प्रेंक कल खालामनो नागिरदों आरोना बिथांखौ प्रेंक कल खालामसै हमना नायनि एबार आंनि रिएक्सन बिथांनि रिएक्सनखौ नायनोसै आरोना र' कल खालामनि आङो नै लाउड होदों আপুনি কল কৰি থকা ব্যক্তিজন অন্য এটা কলত ব্যস্ত হৈ আছে আপুনি অপেক্ষা ব্যস্ত হৈ वाइटिं सोबाव नै गार्लफ्रेन्डफोरजोंसो रायलायदों खोमा इयो अथवा কিছু সময় পিছত কল কৰক खननै खनथामसो कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है कृपया प्रतीक्षा करें सोरजोंबा रायलायदों खोमा बेस्थ' आरोना लोगोफोर आं खननै खनथामसो कल खालामगोन बेखौ थ' लोगोफोर हरफिनदों बिथाङा आं रिसिभ खालामनि माथो फन रिसिभ खालामा एफा फन हरबाबो गारि सालायनाया एथ' बिजि थायो बहा दं मा खालामदों थिनालियावनो गारि सालायगासिनो आरो नोङो आदर्श माने मा होनना बुंगोन बेखौ JDXआ 10K साबसक्राइबार कमप्लिट जानायनि पार्टि होनो फैगासिनो जानाव औ दायो ओमफ्राय गाव माजबादाव दंनो दायो नोंखौ फन खालामाखै फन खालामगोन होनदोंमोन माथो इलाय फैदो आं लिंहरबाय आंनाबो 10K जाखाबायना ओमफ्राय मा होनना बुंगोन दिनै बिबयसबो फैदों जों गामियाव बैहाय आरोना साहा बिस्रा खुरमा दंना नोंनाबो चेनेला ग्र' जागोन फैखादो दिनैनो अ दानो फै बेसेबां गोबाव जागोन नोंलाय दे फैबाय था लोगोफोर थगायबाय आङो ओमफ्राय आं बेखौ दायो दसेथानो कल खालामफिनगोन आरोना एकदम पार्टि होनबाथाय बिराद एक्साइटेड आरोना ओरैनो माबा मोनसे लिंहरबाथाय पार्टि नङा दिनै चेनेल ग्र' होनाय माने फैखायो आरोना बियो एसे थगायदों बेखौ ओमफ्राय लामा ससेनिफ्राय थांफिनसै आरोना बेखौ फैयोबालाय फैथारथोंसै ओमफ्राय ओरैनोसो बुंदोंमोन होननानै बुंसै आरोना दायो र' आं कल खालामफिनसै दायो नङाबा दा थावा लस जागोन ना बेहा ओरैनो बेकारनो नै लोगोफोरा आं कल खालामफिनबाय दायो बेखौ ओमफ्राय दायो हेलौ फैबाय दा आं दायो न'आवसो दङ न'आव ओमफ्राय JDXआ फट'शुट खालामगासिनो माबायाव मा होनना बुंदोंमोनलाय जायगाया रौता गेट नंगौब्रा नंगौ सोर फट'शुट खालामदों ओइ सोरबानो ओमफ्राय आं नोंखौ ओरैनोसो माबादोंलै ओरैनोसो प्रेंक कलसो खालामदोंमोन आङो भिडिअ जागासिनो मिथिबाय मादि मोनदों चेनेल ग्र' जागोन होननायखौ मोजां मोनलायदोंमोन बैसागुनि फट'शुट खालामनो लिंगासिनो इसोरखो दे नों खालामहैदो दायो आं प्रेंक कल खालामबाय आरोना नों आं दिनै थगायजाबाय एप्रिल फुलावथ' आं नोंखौ एप्रिल फुल खालामनो मोनासै ओंखायनो दिनै खालामबाय आरोना दे होमबालाय थ' लोगोफोर आं बिराद मोजां थगायबाय आरोना बेखौ दिनै एप्रिलावथ' माने आङो एप्रिल फुल खालामनो मोनासै आरोना लास्ट बिदिनो मार्चआव लास्ट मार्च एन्डिङाव आङो एप्रिल फुल खालामनो मोनासै ओंखायनो ओरैनो आं थगायबाय आरोना बेखौ ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय ओरैनो थगायबाय आरो आं बिथांखौ